Aramtar scenario. Dile, ada musuh kita nang bos. Baba ya? Video kalamnya. Hello. Oh ya Berai jai. Hai, mami sih lihat kalamnya neng le. Kapan video nu jangan lu YouTube sama dia orang deh. Gimana lihat nu jada? Bukan deh. Mojang thana. Bukan deh. Bukan deh. Bugargोन रा देनां नायबाय थानांगौ ना बेरायहैनोसै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जोंनि भिडिअखौ अबाव थांगोन जोङो नैनि फिसाजो गावगासिनो ब्रेवनो फिसाजो गावगासिनो इथिंजाय गुमै ओरैबो गुमै दं उरारि बेरायनो नागिरदों फिसाया Merry Christmas. Merry Christmas nih aja. Mami yuk thằng mà. Ô thằng nữa, vung gum thằng nữa. Thằng 가시네. 아이고, 라면야. Beri jago. Maya. Maya beri jago. Ini pajak. Ami sama lagi nak. Yo, mana thằng này tôi thả. Kalan tadi này. Jatuh daklini fैदों. Daklini fैदों. Sunny जाबाय. Baba ya? Abuni bijawaजालिनाव बेरायनो फैदों. साहा लोंबाय. साहा लोंखांनानै थांनोसै आरो मोनसेयाव थांबावगोन बेरायहैनो. आब'नि बिजावजालि बे जानि. Ayong. थांनो ओंखारबाय. सिनायबायसे? सिनायबायसे? दाङार हरना? मा खालाय मा? Jeleni dangar na? Itu dangar itu satu. थांनोसै. जोङो साहा आरि लोंखांनानै बैसिनिफ्राय जानि आब'नि बिजावजालिनिफ्राय माने जानि गुमैनि फंबाय आरो ओमफ्राय जों दा बेयाव फैबाय आरो मिशन स्कुल बियो जानि आब'नि फिसालाफ्रा बावनो फरायजोबदो आरो बिराद साफाथार जि गुवार बिजनिनि माबा बायदि मा होनोमोनलाय बिजनि जिसास मेरि स्कुल जिसास मेरिनिफ्राय बे गुवारसिन खोमाथ' ना आं जा गोबाव जाबाय जिसास मेरियाव हाबहैया बे गिर्जा
क्रिसमास नालाय दा ओंखायनो क्रिसमासनि इथिं बेरायनो फैबाय आरो जोंनिथिंथ' माने इदि रावबो रिश्तेदार बा न'नि मानसिफोर इदि गैया नालाय ओंखायनो बिथिंजायसो दं नालाय ओंखायनो इथिं फैबाय निउ इयारनि जोंहा बेयावनो बेरायनो फैबाय ने हेपि निउ इयार जानुवारिनियावनो बेरायफैखाबाय जेरावबो थांलायला एक्सकारसन इयावनो जाबाय जानुवारि थांनानै आब'आ ओंखाम ओंख्रि संनानै दोनखाजोब्बाय बियो दोनखाजोबसिगोन आरो थांनानै जाहैनोसैल' बिनिफ्राय आरो बिजनि थांबावनोसै सासे आब'नाव ओमफ्राय बिनिफ्रायसो जोंनाव जागोन लास्टावसो साफा साफालै आयु ओरैनो फट' खेबनांगौलाय फट' लानोसै जोंहा फट' फै आदा थांसै लानि मोजां दं केमेराखौ jadi foto gini aramtar mami ale pele mami kulana foto kene usi gak kena sini ah 버리고 boy lalu itu Maria ini lucu bener Christmas tree. Iya nih. Video kalau mana nih? Christmas tree nih. Punya berapa tanggal aja gini ya? Baik jangan sanang sepi bawa. Ini reses Christmas tree kerja ini. Saya sih nukai mana nih? ini Thailand mau? Thailand dong. Ini satu ini. Dua tak beli gips ya? Ayo, nih ini beautiful nih. Beautiful. Bisa siapa? Mana nih kesku beautiful ba? Kesku sih beautiful lagi. Ini kali belum ayo. Berapa dong? Sekolah mana ya? Ada mana yang pura ya? Sudah ada. Ada orang siapa yang pura ini? Ada yang sekarang yang pura ya? Isin tanggal nama? Tanggal senar betul. Nasa nih kayak kimi ber? ini kan soal ini kan jadi Hah? Panggilan gitu mau datang dah? Tanggal apa sih? Nasa ah dia mau apa? ya Sona itu tak aman Nuhai dur dia halang mulu. Siapa? Ini arah bentar begini nih. Pada. Amalku sih baik bah. Tes. Ini burung ya mama jaga sini. Kadu sah, baba yang jaga, baba. जा मोजां मोनखाबाय आं फैनानै माने आं बिराद गोबाव जाबायमोन ना बेरायिया मामिखौ लानानै जेरावबो थाङिया ओंखायनो मोजां मोनदों आरो माने जि गुवार ना फिल्डआनो जा गुवारखा पार्कजों एखेखा आरो पार्कआव बेरायनाय बायदि मोनलायबाय आंबो बेरायफैनानै जायबो दंजोबावो नै मा रुम नैयावबो आराम जिरायग्रा दंलायनाय मा होनदों नानिजों बाबुजों फट' खेबदों र' थांनोसै दायो थांनानै ओंखाम जाहैनोसै आयु सान्दुङा ओंखाम जानानै ओमफ्राय थांनोसै बिजनि